ओइ मा दुगाब्रा नोंसिनालाय हा गावसिना जानायखाय मा दुगा दुगा बुंबाय थायो फेसबुकफोराव। आइया मा जालायखो जोंहालाय मा जानायनि हा माथो फेसबुकफ्राव दावराव जागासिनो ओरैनासो मोनबायनो ओरैनो जोंना गैया सोनाबनिया नोंसिना सानजानाल' दङ बेफोरलाय मा खोथाब्रा। गोदो जाजोबनाया हा गोदोथ' बुरजा जाबाय नोंसोरो थथम दासो जोंनोबो हगारनांगौब्रा लाजिया नोंसोरो एथ' गोबाव टाइम जानानै आरो जाबाव नागिरनो। लाजिनाय खोथा नङाब्रा जोंनावनो गासिबो लिडारफ्रा सोमजिजोबो आरो नै जोंनावसो गैया मा जागोन ओमफ्राय। लिडारफ्रा नोंसोर सोमजियोना माथो जाखो देग्लाय बिलाय माथो जाखो माथो ओरैबो माथो जाया हरैनियावबो माथो जाया हा माथो बिटिसियावबो जाया दिसपुरावबो जाया बोरै जाखो। नोंसोरनोब्रा नोंसोरनो दुगा दुगा बुंग्राफ्रा गासिबो समानब्रा नोंसोरनि सानजाजों जोंनि सोनाबजों बेलाय माथो दिफारेन्स खालामनांगौ माथो बाहागो राननांगौ नोंसोरसो सानबाय थायोमोन सोनाबना बांसिन जायो होननानै दालाय सानजानि जानायखौ जोंलाय माथो बुंबावनांगौ। मोनबाय नंगौ हा सोनाबना गोदोनिफ्राय जागासिनो जायै उदै देरायलांबाय दा आरो सानजानि सोरबा सासे जाहांनायखौबो मेगन सादों नोङो। मेगन सायाब्रा मेगन सानाय बाथ्रा नङा नाथाय बे फेसबुकफोराव ओंखारनाय खोथाखौसो बुंदों आङो। माथो बे फेसबुक बेफोरखौ मा सिदा खालामबाय थायो लोङै जायै थानांगौ माथो सानजा सोनाब जेबो खोथा गैया ना मा बुङो बन्धु जायखिया जियानो जादोला बे बाराव सानजानि जानायाव नोंसोर दुखु मोनो नाङाब्रा बन्धु। आं दुखु मोनखायाब्रा आं दुखु मोनखाथारा सानजानि जाबाबो सोनाबनि जाबाबो एखे बेनो बे ना मा बुङो बेखायनो जियानो जादोला जों गासिबो बर' थाल्ला थुल्ला बर' गासिबो एखे बे खोथाखौल' साननांगौब्रा। औब्रा सानखानांगौ बेखौनो माथो बे फेसबुकफ्रावबो सोर फाग्ला फाग्लिफ्राव लिरलाबाय थायोब्रा सानजानि सोनाबनि होननानै गावस्रा नोंसोर सानो ना मा सानोथाय ओरैहाय नुवाखै सासेया मामायासो जाबाय जोंनिया बाहागिया जानांगौआ मामाया जानायखौ नुवाखै बिसोरो मा जाबावगोनथाय फैगौ 5 बोसोराव मामाजों। औब्रा बे आमाया जोंना आमाया सिखाव थाबारबाय हाब बानायसोफोरनो बाइक होगोन होनना बुंनानै लामारबायसो बे गादिखौ देग्लाय माथो बुलेट होयोनो बानायसोफोरनो। औब्रा जोंबो मोननांगौब्रा मानो मोना जोंबो बानायसोफ्रा मोननांगौ ना हाब बे सिख्लाफ्राल' मोनबाय थाबा जायो नामा सिख्लाफ्राल' बे स्कुटि साखोबाय थाबा जायो नामा जों सेंग्राफ्रा गोसो गैया नामा सेंग्राफोरना मा गोसोफ्रा दुंखावा नामा सेंग्राफ्रा मा फरायनो रोङा नामा हाब मोनथारनांगौ थिगानो बुंदों बेयो मोनथारनांगौ आंथ' बेखौ दाबिबावोसोमोन जियानो जादोला समफोरखौ नेनोसै। जोंनाथ' बाहागिया थांनाय 5 बोसोराव मोजां खुंबायलै फैगौ 5 बोसोरावसो मा जायो बे आमायजों आमायाबा हरै बिस्वनाथ सनितफोरखौबा जोंनि लागोआव सोफागोन ना सोफाया दाबा बेखौसो नायनांसिगौ नङाबा हले जाथारनाय नङालै जोंना बाहागिफ्रा दावराव जाथारगोन। सिन्था गैया ओरैनो दङ ना ओरैनो दङ हाब मानोथो लोगो जानायनि खार'ना बेनोब्रा लोगो जाबाय जेला सोखानांगोन आरो सोनो हायाबाथ' जोंबो खायदा बोरायखौ खालामनांगोन ना मा बुङो क'क्राझाराव सोलायनांगोन ना मा बुङो सोलायनाय लाबोनांगोन नङाबा क'क्राझाराव। औब्रा जाथाराबाथ' सोलायखानांगोन ना मा बुङो जोंहा ओरैजों ओरै गोरोबलायनांगोनब्रा माथो दं नोंसिनासो गोरोबनो नागिराब्रा जोंनिजों माबा नोंसिना आलदा जोंना आलदा होनलायबाय थाग्रा नोंसिनिब्रा। नै आंखौसो जावलायबाय नोंसिनासो आलदा ना जोंनासो आलदा होनलायग्राया सोरमोनलै नोंसोरसो माथो ओरैनिखौ फाथ्थाखौनो होआमोन माथो जोंनि सानजानिखौ फाथ्थाखौनो होआमोन थांनाय 15 बोसोरा हा हाब आंखौसो जावलायबाय बियो जावलै नोङो जाव। नोंखौ जावाब्रा मानो जावनो बन्धु खोथाखौसो बुंदोंब्रा आङो खोथाखौसो बुंदों। बिदि बुंनानैथ' नोंसोरो जोंखौ जंखायग्रामोनब्रा हा गोदो मा हरनायमोन 15 बोसोराव मा हरनायमोन मा जानाय माथो नोंसोर लागोआवसो बिल्डिंफ्रा गाखोजोब्बाय जोंनिजों बबाव बिल्डिं दङ आंसो बिदियाव साननानै खोन्थानो हायो माथो हा जोंनिजों माथो बिल्डिंआनो गैया नोंसोरजों माथो बिल्डिं जाजोब्बायलै। जोंनिजोंबो दंब्रा बिल्डिं गैयैफ्रा दाबो दङना मा जोंनावल' नोंसिनावल' होनलायबाय थाखो नोंसिनाव जेरैबायदि जायाखै जोंनिजोंबो अनेक जायाखैब्रा जाखायैया जाखाथाराखै जायफ्रा खायदा गोनांफ्रा साफा सानैल'सो उदै देरदों दा जोंनिजोंबो खथ' हाजिरा मावबाय जाग्रा दंब्रा बन्धु बेफोरखौ मानो सिन्था खालामा नोंलाय। नंगौ नामा आं मिथिथारामोनलै नंगौबाथ' खोथाया गाज्रिथार जादोंलै हा नोंसोरजों जायाखैब्ला खायदा गोनांआल' मोनदोंब्ला जोंनिजोंलाय बहा जानाय नङा होमबा बेफोर खोथाखौ रायलायनानै लाब गैलालै बन्धु लोंनांगौ जानांगौफ्राव जोंना माबा टपिकआनो माबाबो दस्राजोंसो थांलायलांबाय दैलै जानोसै लुदो मोजाङैनो लोंनोसै। औलै लुदो लोंदो बेफोर खोथाखौ लोंनाय जानायफ्राव रायलाय जायालै जायफ्रा जाबाय थाथों जायखिजाया जोंनाल' मोजां जानांगौ जोंनि जायगाया देरनांगौ डेभेलप जानांगौ ना मा बुङो बर'फ्रा गासिबो मोजां खाबुफोरखौ मोनजोबनांगौ ना मा बुङो बे गुबुनफ्राल' मोनबाय थाबा जायालै जोङो बर'फ्रा डेभेलप जाबासो गासिबो डेभेलप जागोनब्रा ना मा बुङो। औब्रा बेखौनो बुंदों आङो सानजा सोनाबनि खोथाखौ बाद दोन बर' नालाय बर'आ जेरावखि जाया गासै जायगानि बर'फ्रानो समानै डेभेलप जाबासो गासिबो डेभेलप जागोनब्रा बेखौसो बुंदों आङो दे लोंनाय जानाय बेफोरखौ रायलाय जाया जाबायलै ना मा बुङो लोंसै।